सिबिनां रायजो राजा नोंथांमोन जेलसिनि मावथिफारिया दावहारु बिथांमोनहा गावसिनि थांखियाव सौहैखांनायनि उनाव दिनैहाय लेंहरजानाय आलासिफोरनि सिगाङाव गावसिनि आफादनि सिलसिलाखौ गाहायाव बोख्लायबाय। हाग्रामा बसुमतारीनि दैदेननायाव बिथांमोननि गासै केबिनेटआ गावसिनि हाथियारफोरखौ लेंहरजानाय आलासि बिथांमोननि खाथियाव गथायबाय। आं सासे धुबुरी डिस्ट्रिक्टनि सासे कमान्डारमोन आं सासे इन्सट्राक्टर गुलिजों थैबाय सोर बमाजों थैबाय माफोर অহা 15 আগষ্ট হ'ব কৰবাত সৰুকৈ কোনোবাই কৰবাত বম এটাও থৈ যাব পাৰে whether media হেতুৰ পিছতে আমি যাম লগে লগে আমি লিখিমে এডভান্টেজ আসাম কি হল একো নহল বম আহি গল সো আমি নিজৰ ৰাজ্যখনক পিছুৱাই লৈ যাবৰ কাৰণে এতিয়াৰ পৰা ৰাজনীতি কৰিম এডভান্টেজ 1 কি হল টুইন টাৱাৰ কি হল প্ৰশ্নটো কৰিব বৰ ভাল কিন্তু টুইন টাৱাৰ সাবৰ কাৰণে আমি কোন কেইজন সাংবাদিক গৈছো বা আমি কেইজন মানুহ গৈছো আমি ধৰি লৈছো যে টুইন টাৱাৰটো নহল বুলি কিন্তু অসমত যে 800 কোটি টকা খৰচ কৰি টুইন টাৱাৰ হৈ আছে and 60% work is already completed আমি তো কোনো সাব যোৱা নাই একেটা দিন ফেসবুকত মই খালি এটুৱে পাইছো কি হ'ব এডভান্টেজ আসাম ওয়ানত একো নহল টুইন টাৱাৰে নহল বাট কোনোবা এসেম্বলিতে কাৰোবাক প্ৰশ্ন খুদিছে নেকি যে টুইন টাৱাৰটো নিৰ্মাণ হল নে নাই আমি ধৰিয়া লৈছো যে নাই হোৱা আমাৰ যেটো আপোনালোক মোৰ লগত দেখিছিল যে ইন্টিগ্ৰেটেড ডাইৰেক্টৰেট কমপ্লেক্স which we are building today it is the same design twin tower connected through a bridge and 60% work is already completed so আজি আমাৰ অসমত কি হৈছে আজি যদি আমি কোনোবা এক্সিবিশন খনত যাও তেতিয়ালে আমি গম পাম যে অসমৰ আমাৰ সৰকাৰে ইনস্পায়াৰ কৰা স্টাৰ্টআপ এদি আজি ইন্ডিয়ান আৰ্মিক ড্ৰোন দি আছে মোক আজি এজন স্টাৰ্টআপ এটাতে কৈছে যে স্যাৰ আমি অসমৰ ডিজাস্টাৰ মেনেজমেন্টৰ ওপৰত আসাম স্পেসিফিক স্যাটেলাইট এটা বনাব খুজো অসমীয়া লৰা আমি কব নোৱাৰাকৈ আমি যিখন অসম দেখি আছো সেইখন অসম হসা অসম নহয় we are living in a complete different Assam এইটো অসমৰ ইমেজে নহয় আজি যেতিয়া বাহিৰৰ কোম্পানী বিলাকে অসমক ফোন কৰিছে ইয়াত কিয় আহিছে অসমৰ পৰা ফিডব্যাক দিছে যে অসমত সম্পূৰ্ণ শান্তি ইয়াত একো গণ্ডগোল নাই ইয়াত মানুহবোৰ সাহসেদি কেনেকৈ আহিলে সো তাৰ মিনিংটো হল যে অসমৰ মানুহৰো এতিয়া বহুত পৰিৱৰ্তন হৈছে আৰু আমিও সেই পৰিৱৰ্তনখিনিক আমি বাহিৰত এতিয়া ওপেনলি ক'ব পাৰিছো মই ভাবো যে আমি যদি from here now onwards আমি যদি অসমখনক নাৰ্চাৰ কৰো তেতলা বেংগলোৰ কলিকতা চাই আমি সপোন দেখিব নালাগে যে এখন আমাৰ অসমতনো কেতিয়া এনেকুৱা হ'ব আমেৰিকাৰ পৰা প্ৰবাসী অসমীয়া সকলে চিঠি লিখিব নালাগে যে অসমখন এনেকৈ হ'ব লাগে যিখন আমি কেতিয়াও কৰিব নোৱাৰো বা নোৱাৰিছিলো বাট হিয়াৰ ইজ এ টাইম 10 বছৰত চাওঁতে তেনেকুৱা অসম এখনে আমি দেখা পাই যাম So this is the beginning of the story. So মই আছো নাই পলিটিক্যাল পার্টি কোনবা থাকিব না থাকিব কোনবা মুখ্যমন্ত্রী থাকিব না থাকিব these are very narrow thinkings. কিন্তু মই ভাবো যে this is the time যে here is the beginning 2025 25th and 26th January this is the February this is the beginning of a new Assam. डिस्ट्रिक्टनि सासे कमान्डारमोन आं सासे इन्सट्राक्टर जोङो साब्रैसो दंमोन इन्सट्राक्टराव गासिबो थैजोबबाय सोरबा बोरायना थैबाय सोरबा गुलिजों थैबाय सोरबा बमाजों थैबाय माफोर जों बिएलटिनि आं सासे आर्मिनिसोमोन साख्रि गारना फैदों आङो बिएलटिआव जइन जादों आंखौ लांफैदों हाग्रामायानो लांफैदों न'आव फैनानै आं जइन जादों थांनानै जोङो आं बहुत मानसि माबाखौ 1 मासनि गेजेराव आङो 40 जन बिदिनो 3 माससिम आं बिदिनो 200 जन करि बारहोयोमोन आरो 3 मासनि गेजेराव ट्रेनिं पास खालामना हगार हरो आं बिसिजों लोगोसे आं निजे हाथियार दैफादोंमोन बिनि उनाव 2003 आव बिटिसि सुक्ति जाबाय सारेन्डार होबाय ज' जाबाय थाबाय बिदिनो थाबाय थायो बयजोंबो लोगो दोगो जोङो दासिम बिदि थानानै जोङो सोरबा जौ लोंनानै थैबाय सोरबा मानानै थैबाय सोरबा फासि नांना थैबाय बांसिनानो जौ लोंनानै थैदों
जोंनि बिएलटिनि गेजेराव आरो दा बिसिम बे आं बायदि बिसोरबायदि थैनाया बहुद दं जौ लोंना बांसिन थैदों खिन्थु दानि बे समस्यायाव जे प्रमद बर' सारा जे दैदेनदों हाग्रामानि साराव जेसेबां माबा दङ खुनु मानसिया खुनु माबा जायाखै सोरबा माहाजोन जादोंबाबो आलदाया जादों खुनु एक्स बिएलटिया खुनु राव मानसिया जेबो जानो रोङाखै आरो दानि बे 4 बोसोराव नुनो मोनबाय दा मोनसे एसे आवगायगोन बे जिनिसा आरो बयबो बुजिनायाव फैबाय जों दिनै धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो 11 जन आंनि मानसिखौ आं लाना फैदों दाथ' बयनावबो माने सोंखारिनाय बायदि आरो जोङो इउपिपिएलआव जों ज' जागोन जों बिसोरजों थाफागोन प्रमद बर' साजों जों थाफागोन बे खोथानि माने हिम्मत बिसोरनि बोलो सक्तिया ओरैबायदि बोलो थौ आदा थौ नोंबो थांबादों जोंजों थौनो लाबोदों आरो आंखौ दा बेखिनिखौनो आं बे रायजोआव आरो दानि दैदेननाय रुलिं दा प्रमद बर' सारनि जों बेजों सहयगिता खालामगोन जों बेजों थाफागोन जों पुरा हेफाजाब होगोन आरो आंनि बुंनाया बेनो नोंथाङा बिपिएफनि जानानै खामानि मावग्रोदों नामा आगोलाव मावदोंमोन जों बहुद मावदों माने थेरा बेख्राबाबो मावबोदों बिपिएफनि जानानै सोरखौबाबो सोंखारिदों सोरखौबाबो माबादों बेफोरबायदि जाबोदों आरो एसे माबा मोनसे जाबोदों जानाया खिन्थु बेफोरबायदि नङा आरो दानि माबा समस्याथ' बिदि थोना दाथ' नों बिजेपि सरकारजों जाना जयेन्ट एटेच दंना आयेनाथ' बिदिखौ थोना ज' मिलायनानैसो मावनांगौ जिनिसा आयेनखौबो सिन्था खालामनांगोनथ' दा जोंनि मानसिफ्रा गासिबो बुजिजोब्बाय दा बिजेपिजों लोगोसे ज' जोंहा मोनसे समस्याखौ मोजाङै आवगायनांगोन दा ओंखायनो जोंबो फुरा बेखौ जों बोलो होदों दा बेनो आरो जोंहा नोंथांमोननि लोगोफोरा आरोबाव बिपिएफआव फैबावनो आसा दं आरो दा हिनजावफ्रा बिराद दंबावो दा फैना आं सानफ्रोमबो रायजाबाय थायो सानफ्रोमबो रायजायो बोरो नोंनालाय नोंनि बुंनाया बोरो सानफ्रोमबो हिनजावफोरजों रायजाबाय थानांगौ बे 17-18 जनसो दंबावो दिनै गारि गंनै गारबोदों बिसोरखौ जोंखौ मानो लांफादा होननानै माबे समस्ति गोलैयो नोंथांमोननिया आंना धुबुरीयावथ' माने जोङो खरबजरा बिटिसिआव दा बिसोरबो रायो मानो जोंखौ लांफादा मा दा बेफोरबायदि बुङो आरो ओंखायनो आंबो दुखु मोनो आं दा गाबोन दा आंखौ दा नोंसोरखौ नुगोन ना टिभियाव गाबोन रायजानोसैलाय आङो नै मिथिनो गावल' थांनानै जोंखौ लांला होनना रायजो राजाफोर जोंनि दिनैनि आं सारिनार सेरेमनियाव जोंनि जिएफसिनि केबिनेटफोरखौ गरायनो थाखाय रेडि जानानै दङ गोजोन्थों We also have here with us the kind presence of Honorable Minister of Health and Family Welfare Assam, Dr. Bhumidhar Barman. Please, sir.
Honorable Minister. Down ceremony of our beautiful brother. এবার আমি আমার অনুষ্ঠানলৈ আদায় শ্ৰদ্ধাঞ্জলি মুখ্য নেতাসকলক তেওঁলোকৰ অস্ত্ৰ সম্বৰণ কৰিবলৈ এয়া আপোনালোকৰ সন্মুখত বিএনপিৰ মূল নেতৃবৃন্দই অস্ত্ৰ সম্বৰণ কৰিবলৈ ওলাইছে। বিএনপিৰ মুখ্য নেতা সেনাধ্যক্ষ ভাগ্যৰাম বসুমতাৰীৰ নেতৃত্বত এয়া তেওঁলোকে তেওঁলোকৰ অস্ত্ৰ সম্বৰণ কৰিবলৈ প্ৰস্তুতি চলাইছে আৰু অস্ত্ৰ সম্বৰণ কাৰ্যসূচী সম্পন্ন কৰিছে। Now we are arriving at the most awaited moment of the day, surrender of arms by DLC cadets before the VIP. আমার মন্ত্রণালয়ে আগবাড়িতে ইতিমধ্যে অস্ত্র সম্মেলন করা বিএনপির মুখ্য সেনাধ্যক্ষের নেতৃত্ব বিএনপির गावनि अस्त्र शस्त्रफोरखौ जोंनि लेंहरजानाय आलासिफोरनि खाथियाव गथायबाय। बिएलपिनि दैदेनगिरि चेयारमेन मुस्रि हाग्रामा बसुमतारीनि दैदेननायाव बिएलपिनि केबिनेट बिथांमोनहा गावसोरनि अस्त्र शस्त्रफोरखौ लेंहरजानाय आलासिफोरनि आखायाव गथायबाय। गोजोन्थों। बिएलपिनि दैदेनगिरि चेयारमेन मुस्रि हाग्रामा बसुमतारीनि दैदेननायाव बिथांमोननि गासै केबिनेटआ गावसोरनि हाथियारफोरखौ लेंहरजानाय आलासि बिथांमोननि खाथियाव गथायबाय। गोजोन्थों। बोस्लायनानै गुफुर मोनसे फिरफिला बिरहोनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, बिएलपिनि मावथिफारिया दावहारु बिथांमोनहा गावसिनि थांखियाव सौहैखांनायनि उनाव दिनैहाय लेंहरजानाय आलासिफोरनि सिगाङाव गावसिनि आफादनि फिरफिलाखौ गाहायाव बोस्लायबाय। लोगो लोगो बिथांमोनहा दिनै बे जथुम्मायाव गांसे गुफुर फिरफिला सिगाङाव फिर होसिगोन। অস্ত্র সম্মেলন করার লগে লগে আগ্রহ পেয়েছে যে বিএনপির পতাকা লম্বাই তোলা হল আর লগে লগে তার থেকে Now the chairman of the BLP is hoisting a white flag. After lowering down their flag of the BLP, the president of the BLP, Sri Hagrama Bosumantari, is hoisting a white flag. Thank you. Honorable Governor of Assam, Honorable Chief Minister of Assam, Honorable Union Minister of State for Home, Senior Ministers of Assam Cabinet, Senior Central and State Government officials,
other dignitaries, respected citizens, and my friends. First of all, I extend my hearty welcome to all of you on this historic occasion of laying down of arms by cadre of BLT. Just on the eve of installation of the interim Executive Council of BTC tomorrow, BLT took part to safeguard the interests of Bodo people and to carry on the struggle of Bodo masses while countering other destructive elements. In the process, a number of our leaders and cadres made the supreme sacrifice by laying down their life, and on this occasion I salute all of them. BLT was formed on June 19, 1996 in the backdrop of great digital movement prevailing among the Bodos following the failure of the earlier Bodo Accord of 1993. Though we have adopted the path of armed struggle to achieve our objective, we have been adopting for a solution within the framework of Indian Constitution. With the initiative of central government, informal talks started in 1999 and formal ceasefire was declared on March 15, 2000 on the floor of the parliament. After about 30 rounds of discussion on substantive issues, a memorandum of settlement was signed between the BLT, the state government and the central government on February 10, 2003. The memorandum of settlement aims at fulfilling the economic, political, social and cultural aspirations of the Bodo people. I extend my heartfelt gratitude to both the central government and the state government for their sincerity and genuine concern for finding out a permanent and lasting solution to the Bodo problem. This would have not been possible without the undisturbed support from all Bodo Student Union, Bodo Sahitya Sabha, Bodo People's Action Committee, Bodo Women Welfare Federation, all Bodo Employee Federation, Coordination Committee for Bodoland Movement, Bodo MPs and MLAs, and all the people living in Bodoland. The Bodo people now hope that new era of peace and development will be assured in the star-torn area of Bodoland. However, shifts of different directions look large. Outfits like NDP and Alpha continue to indulge in violent activities. I received a call that we will continue to assist in maintaining law and order in the area. I appeal to the Honorable Chief Minister of Assam to pay special attention in ensuring security to the people of this vulnerable area, that without peace, no development can take place. Bodo Liberation Tiger stands disbanded from this day, and all cadres of BLT who are prepared to make the supreme sacrifice for the interest of Bodo community will now work for peace, progress and harmony. All of us will now be good soldiers for peace and development. I appeal to all the citizens to accept us as one among them and ask for their forgiveness for our past mistakes, if any. Thank you.